Hello everyone, good morning to all. Welcome back again. लोगोफोर दिनैहाय आङो फुंबिलि समावनो भिडिअखौ शुट खालामनाय जाबाय। तो जायफोरा फुंनि समाव नायगोन बयनिसिमबो गुड मर्निं टु ऑल आरो जायफोरा बेलासियाव नुसनगोन भिडिअखौहाय गुड इभिनिं टु ऑल। सो बयखौबो चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। नैबे समावहाय मोननैसो आपडेट्स लानानै फिन खेबसे आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन। बिदिब्ला जागायलांदिनि बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै। तो जोङो बयबो मिथिखानाय आपडेट्स जोङो जायफोरा ना स्वच्छ भारत मिशनावहाय बेबायदिनो जोङो लेट्रिन एप्लाइ खालामदोंमोन बा आवगोलावनो बेबायदि फार्स्ट किस्तिखौहाय मोननो हादोंमोन ना। तो जानो हागौ निश्चय गोबांफोरानो बेबायदि लेट्रिनफोरखौहाय बानायाखैबो जानो हागौ ना, नाथाय रांखौ मोनदों आरो बेबायदिनो गोबांफोरानो बानायाखै। तो नाथाय दा भेरिफिकेसन बेबायदिनो सार्भे सोलिगासिनो दङ गामि गामि आरो जायफोरा बानायबाय तो सेकेन्ड किस्तिखौ मोननो थांगासिनो। माब्ला हाबगोन जायफोरा बानायबाय अलरेडि मोनखासिगोन आरो ना। तो बेवहाय अलरेडि माने फैनानै दंखायो राङाहाय, खालि मोननोल'सो बाखि। नाथाय गोबांफोरा बानायाखै आरो थाबैनो बानायदो आरो फैसाखौहाय लादो। अलरेडि फैनानै माने दंखायो आरो ना फैसायाहाय। तो बेबायदिनो गोबांफोरा बानायाखै जानांगौ, थाबैनो बानायनानै लादो आरो फट' बेबायदिनो आपल'ड खालामगोन तो सार्भे खालामग्राफोराहाय। तो बिनि उनाव जोङो सेकेन्ड किस्तिखौहाय मोननो हागोन आरो जोङो बेबायदिनो SBMG वेबसाइटआव थांनानै स्वच्छ भारत मिशनावहाय जोङो चेक खालामनो हायो बेबायदिनो एप्रुभ जादोंना जायाखै, एक्टिभ दंना गैया एकाउन्टआहाय। तो जोङो चेक खालामनो हायो। तो जायफोरा बानायाखै बानायनानै लादो। बेबायदिनो गामि गामि सार्भेबो सोलिगासिनोखा। तो बिदिब्ला लोगोफोर गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि। गुबुन मोनसे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा CM-AAA गोबां दिन भिडिअ लानानै फैदोंमोन। CM-AAA आबो बारा दिन गैला, बेबायदिनो मास मोनसेनिल' सम होदोंना। तो बे मास मोनसेनि भितरावनो एप्लाइ खालामनानै लादो जायफोरा इन्टारेस्ट थानाय। स' 2 लाखनिफ्राय 5 लाखसिम बेबायदि जोङो रांफोर लानो हायो बा रांफोर मोनगोन ना सरकारनिफ्राय। जोङो खनसेयावनो हरजोबनोबो नाङा, जोङो मोनसे बेवहाय बेबायदिनो गोलाव मोनसे टाइम मोनदों। तो बे सुख'नायावहायबो लनखौहाय तो 1 लाखखौ लानानै आरो जोङो माखासेखौ बेबायदिनो एसे एसे सुख'नांगोन ना। तो जियानो हक आरो बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांबावदिनि। गुबुन मोनसे आपडेट्सआ जोंहा बेनो PM किसान। तो PM किसाननि रांखौ जोङो मोनसिगोन। अलरेडि राङा माने फैनाय बायदि जाखाबाय। जोंहा FTO प्रसेसआबो इएस जाबायदि लोगोफोर। जोङो रेजिस्टार जितुनिखि आधार लिंक थानाय, तो जोङो मबाइल नाम्बारखौ होदो आरो बेवहाय OTP आ फैगोन। OTP आ फैनायनि उनावहाय जोङो स्टेटासखौ बेबायदिनो जोङो नायनो हायो FTO प्रसेसआ इएस जादोंना जायाखै ना। तो जोङो चेक खालामनानै लादो। तो अब्लानो इएस जादोंबा जोङो फैसाखौहाय मोननो हासिगोन आरोना। लोगोफोर थाबैनो चेक खालामनानै लादो जायफोरना इएस जाबाय। तो फैसाखौ 100% मोनखासिगोन। तो 24 तारिखआवनो हाबगोन। 24 फेब्रुवारियावहाय फैसाया एकाउन्टआव क्रेडिट जानो थांगासिनो दं आरोना। तो लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै, जोङो बयबो मोनजोबखासिगोन। थाबैनो नोंथांमोनाबो गुगोल्सआव चेक खालामनानै लायोबानो जाबाय FTO प्रसेसआ इएस जादोंना जायाखै ना। तो बिदिब्ला आङो बांद्राय गोलाव खालामला, नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।